जा एभिक्सन जालांबाय जोंनि बर' बिसाफोरखौ न' सेफायनानै जिसिबिफोरजों हुरलाबजोबनाया सोर हुरलाबजोबखो आं बेखौ कागजे कलमेसो बुंखायो। जाय होयो होनो हागोन प्रमद बर'नाव, नाथाय प्रमद बर'आ रावखौबो अना, थगायोसो। दा सानदो नोंसोर रायजोफोर, न' गंसेयाव 5,000 जायोबा 1,30,000 मा न' लुनो हागोन? उखुमजों लुनानै थानायासो साबसिन, थुरिनि न' लुनानै थानाया साबसिन। अननानै होबाय, दा अननानै होसेयावबो 1,30,000 न' लुनानै थाखानां, गावसोरनो 5,000 जाखायो। ब्लकआव 5,000, जोंनि प्राइमारियाव 5,000 हैखानांगौ। अब्ला मा जाखो? बाला अन्थाइनि दामा बबाव थांखो? थिं बायगोन माखौ, दंफां बायगोन माखौ? थैनोबो रुजुजाया आरोखि। 1,30,000 होबाय, 1,30,000 होनायावबो 5,000 होआबानो नों न' मोना। बिटिआर सरकाराव दा मा जाखो बे? गोदो हाग्रामा सारनाव सोरबा बेफोरबायदि फैसा लाफैदोंमोन नामा? सोरबा मेम्बार चेयारमेनफोरा आंनाव कमेन्ट हर, आं डाइरेक्ट कमेन्टखौ डाइरेक्ट माबायाव हगारगोन। सोरबा जोंनि बिटिसि सालायनाय समाव, हाग्रामा सारा सालायनाय समाव फैसा लाफैदोंमोन नामा? बे 100-200 दे साभाबिक जेबो नङा, बेखौथ' लाखायो। थांनाय फैनाय गारि खरसनि, थावनि बे थांखायो। 5,000 होआबानो न' मोना दा। आरो जाय इउपिपिएलआव हाबा बे अरुणोदय मोना। मा जाखो बेयो? बे होखारजानायफोरखौथ' नायदो नोङो। दा होखारजानाय रायजो राजाफ्रा भट होबावगोन नामा प्रमद बर'नाव? आजां गाजां उन्दुनो मोनलायै गथ' गथाय रुदु रुदा लानानै हादानाव थानानै जिएसपिजोंनो बुख्रेबजाबाय, सोरबा गिर्जा, सोरबा मन्दिर, गासिबो बुख्रेबजाबाय। बिसोर मारै सहायगोन दा? प्रमद बर'नाव होगोन ना हाग्रामानाव होगोन? रायजोफोर आंनो कमेन्ट हर। अननाया सोर अनो बांसिन? प्राइमारि आन्दाराव बे गामि 4 नम्बर सामुदैसायाव आं फैदों। आं बेखौनो क्लियार खालामफैदों रायजो राजानि सिगाङाव, जोंहा जा एभिक्सन जालांबाय, जोंनि बर' बिसाफोरखौ न' सेफायनानै जिसिबिफोरजों हुरलाबजोबनाया सोर हुरलाबजोबखो आं बेखौ कागजे कलमेसो बुंखायो। बेखौनो लेखायाव जि दं आं बेखौसो बुंगोन। सोर बे न'फोरखौ इभिक्सन खालामखो, जोंनि बर' बिसाफोरखौ आलाय आथानि न'फोरखौ सेख्राबजोबखो, मन्दिर गिर्जाफोरखौ सोर हुख्रेमजोबखो, बिनि प्रुफखौ आं होनो नागिरदों। बिथांमोना नै प्रमद बर' बिथां सार, उरखाव गोरा सार आरो जोंहा चिफ मिनिस्टारनि मोनसे कल'नियाव गुवाहाटीनि 2023 12 जुनाव मोनसे मिटिं एडप्सन खालामदों। माने लेखा लिरदों, माने मिटिं जादों, मा खालामनांगौ बेयाव बिथांमोना लिरदों नै जे सरकारि हायाव थानाय साफ्रोमखौबो रेगुलार एभिक्सन खालामनांगौ होननानै बेयाव लिरनायानो दंखायो। दा दाया सोरनि? नङा होमबा? दाया सोरनि? बेयावनो प्रमद बर' बिथाङानो लिरनानै लाना फैखाबाय जे एभिक्सन खालामनांगौ। सरकारि हायाव थानाय रायजो राजा बर'आनो जा, सिमसेयानो जा, बांगालानो जा, गासैखौबो एभिक्सन खालामनांगौ होननानै नै लेखायावनो दंखायो। बे लेखाखौ आं बे रायजोफोरनो होलांगोन, बेयाव थानाय रायजोफोरनो होलांगोन। दा बेयावनो दंखायनो डेटआ जाबाय 12 जुन 2023 गुवाहाटीयाव जादों नै कनफारेन्स हलाव। CM ब्लक नं 1 फ्ल'राव जादों, जनता भवन। अबा दाया सोरनि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? प्रमद बर'आसो गभर्नमेन्ट, प्रमद बर'आसो बे लेखाखौ लाना फैदों। बिनिखायनो इभिक्सना कन्टिनिउस जागासिनो दं। दा इलेक्सननि थाखायसो स्टप थाथ'दों। आं खुगाजों बुङाखै, लेखायासो बुंदों एभिक्सन खालामनांगौ होननानै लिरनाय दंखायनो मस्ट इम्परटेन्ट होनना लिरनाय दं। बे रायजोनो होलांगोन। आं बुंदों जायखिजाया माहारियारि आफादानो फैया मानो, सों एभिक्सन खालामनो थाखाय मानो लेखा लिरखो? प्रमद बर' बिथांनि नेताफोरा फैयोब्ला, सोरबा एमपिनि थाखाय इलेक्सनाव फैयोबा रायजोफोरखौ आं बुंखादों, सों बे लेखाखौ मानो लिरना लाना फैखो? हा होनोसो नागिरदों नोंसोरो? जोङो थानो थाखाय हा होनो नागिरदों, खिन्थु नोंसोरो लेखायाव लिरखुमादों सिरि सिरि गासिबो एभिक्सन खालामनांगौ। बेथ' आलादा जाबायना। बिनिखायनोथ' सार्कोल अफिस लेखाफ्रा सहैजोब्बाय, एभिक्सनखौ धुमधाम खालामबाय, जोब्बाय। आं बे खोथाखौनो बुंनो रायजोफोरनियाव फैदों। फैबावगोन आं आरो बेयाव थाबायनो थाङो इलेक्सनाव। थेंक इउ।